पर्यायाव फैदों आरो बिथांमोननि बे आदर्शखौ जों मालाबाबो बावनो हाया। दिनै जों बयबो समान एखे। सोरबा दलखौ बेलेग खालामदों जानो हागौ, सोरबा आबसु लिडार जानो हागौ, सोरबा साहित्य सभा लिडार जानो हागौ, सोरबा ब्रह्मनि लिडार जानो हागौ, सोरबा बाथौनि लिडार जानो हागौ, सोरबा सत्संगनि लिडार जानो हागौ, बा सोरबा आबोदनि लिडार जानो हागौ। बयबो जोङो बड'फानि खाथियाव खौसे आरो खौसेयै खालामनो हागोन। आदर्श मावनायनि आदर्श राजनीति पार्टी बा बेलेग बेलेग अर्गेनाइजेसननि आदर्शनि मावलांनाया आलदा आलदा जानो हागौ लामाया, खिन्थु जोङो थांखिया मोनसेयानो जे जोङो बर'खौ गेरेमसा हारि दानाय। बेनो जोंना आसल निथिया आसल बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ। बे आदर्श निथिखौ लानानैनो जों दिनैसिमबो खामानि मावगासिनो आरो मावलांगोन। आरो बेवहाय खालि बर'ल' नङा, गासैबो जाथि जनगोष्ठीनि दैदेनगिरिफोरखौ आं नुनो मोनदों। दिनै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु डेथ एनिभार्सारि बेखौ बयबो बिबार बावनो होननानै बेवहाय बयबो फैदों। बेनि थाखाय आङो बयखौबो गोजोननाय बावहरबाय आरो फैगौ समफ्रावबो जोङो खौसेयैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जेसेबां मुंख्लं जालांनाय जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोर बिथांमोननो समानैनो सनमान होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामदों आरो जों खालामलांगोन।